हाजिरा खामला खामानि मावनानैसो जायो। समस्याथ' जेबो गैखाया नालाय, बेफार बानिज्यबो जेबो गैखाया, हाजिरा मावना जानायनि बादै जेबो गैया। आं समाजारि बिजोंफोराव नुबोगासिनो दं हाग्रामा सरकारा गोबां मदद होबोनाय। बेबायदि आङो नुबोदों निउस मिडियानि गेजेरजों हाग्रामा महिलारि सारा बेबायदि सोलोंथाइ बिफान दुखिया न'खरनि अबस्थाफोरखौ बेबायदि अनसुंथाइ होबोनायखौ आं नुनो मोनदों। आंनि फिसाज्लानि गोजौ सोलोंथाइनि थाखाय आंखौ मदद होयोब्ला मोजां मोनगौमोन। आंनि गथ'खौ मोजां सोलोंथायाव थिसननो थाखाय एडमिसन खालामनो थाखाय बिटिसि सरकारा हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेन आंखौ बेबायदि मोजां सोलोंथाइ लानो थाखाय गथ'निसिम बेबायदि अनसुंथाइफोरखौ आंनिसिम होगोन होननानै आं सारनिसिम अनुरद खावलायहरनाय थाबाय। रांखान्थि हालोदाव भुगिनो गोनां जानाय सासे दुखुथिया बिफानि राव। आथिखाल बिटिसिआव सोलिबोबाय थानाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जानि सरकारा बिटिसिनि सिङाव थानाय माखासे दुखुथिया न'खरफोरनि फरायसाफोरनो गोजौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय राङारि अनसुंथाइ होबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय समावनो अदालगुरियाव फिन सासे दुखुथिया बिफाया फिसाज्लानि एडमिसननि थाखाय बिटिसि खुंथाइ सरकारनिसिम राङारि मदद हास्थायदों। अदालगुरि जिल्ला हरिसिंगा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय लादां सुबुरि सिलफुटा गामिनि थागिबि राजेन्द्र खाख्लारिया फिसाज्ला बिरदाव खाख्लारिनि एडमिसन खालामनो रांनि आंखाल जानायलाय बिटिसि सरकारनिसिम बे समाव फिसाज्लानि थाखाय आखाइ खबजबना आरज खालामदों। मख'नो गोनांदि फिसाज्ला बिरदाव खाख्लारिया सेन्ट्रेल इउनिभार्सिटि इन्ट्रेन्स टेस्टआव उथ्रिसार जाखांनायनि उनाव एडमिसन खालामनो रांनि आंखालाव गोग्लैनानै दं होनना फोरमायो। आंनि सिनायथिया आंनि मुङा राजेन्द्र खाख्लारि, गामिया सिलबुटा लांदां सुब्रि आरो पिसिडिसि हिसाबै हरिसिंगा। आंनि प्रब्लेमा बेनो जेन आंनि गथ'आ थांनाय नैबे 3 तारिखआव CUET बे आनजादखौ देरहासार खालामबाय आरो बे देरहासार खालामनायाव आं बिफा जानानै खोब रंजानाय गोजोननाया आंनियाव दङ आरो आंनि न'खरावबो दङ। गतिके आङो दायो गथ'आ बे आनजादखौ उथ्रिसार जानायनि उनाव आंनि जिबनाव मोनसे खोब दुखु गोनां बेबायदि सम सफैबाय। जि आनजादखौ आंनि गथ'आ देरहासार खालामबाय बेयाव आङो मोजां गोजौ लेभेलाव सोलोंथाइ होनो खोब आंनि थाखाय उसुबिदा जानानै दङ। बेयावखाय आङो गथ'नि थाखाय आङो सरकारनिसिम दानि खुंथाइ सरकार हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिम आं अनुरद खालामदों, खावलायदों जाहाथे आङो आंनि गथ'खौ मोजां सोलोंथायाव थिसननो थाखाय एडमिसन खालामनो थाखाय रांनि उसुबिदा बिदि सम सफैबाय। बेवहाय आङो खावलायदों सारनिसिम बिटिसि सरकारा हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेन आंखौ बेबायदि मोजां सोलोंथाइ लानो थाखाय गथ'निसिम बेबायदि अनसुंथाइफोरखौ आंनिसिम होगोन होननानै आं सारनिसिम अनुरद खावलायहरनाय थाबाय। आंनिया उदालगुरि डिस्ट्रिक्ट, उदालगुरि जिल्ला आरो हरिसिंगा समष्टि। त्रिदिप दैमारि। फिसालानि आंनि गथ'नि मुङा बिरदाव खाख्लारि आरो गुदि सोलोंथाइखौ नार्सारिनिफ्राय आङो हरिसिंगा डायमन्ड इंलिसाव आं बेखौ नाम थिसनदोंमोन आरो बिनिफ्राय फैयै जोबथा जिथुनिखि हायार सेकेन्डारि आनजाद फाइनाल बेखौबो बे डायमन्ड स्कुलावनो बियो देरहासार जानानै थांबाय। बे CUETनि जिथुनिखि बे एन्ट्रेन्स टेस्ट बेखौ आंनि गथ'आ गुवाहाटियाव लिरदोंमोन आरो बे गुवाहाटियाव लिरनानै जिखौ बियो चइस खालामनानै सायख'नानै लिरबाय बेखौनो बे देरहासार जानो हाबाय आरो। दायो कन्डिसना बेनो आं दुखिया मानसि, दैलि हाजिरा मावनानै जाग्रा आरो बेबायदि आंहा खेथि बाथिबो गैया, हा हुबो गैया। बे हिसाबै आङो सारनियाव अनुरद खालामदों बे आंखौ जेन सहाय खालामो आरो आङो बेबायदि आङो नुबोदों निउस मिडियानि गेजेरजों हाग्रामा महिलारि सारा बेबायदि सोलोंथाइ बिफान दुखिया न'खरनि अबस्थाफोरखौ बेबायदि अनसुंथाइ होबोनायखौ आं नुनो मोनदों। बेवहाय आंबो खावलायदों सारखौ जेन आंखौ सहाय खालामो होननानै। आंनि न'खराव दायो आइ आफा दङ, आंनि आरो गथ'फोर 3
बे खै नाम्बार गथ'आ? बे सेथि गथ' बियो आरो बिरदावा। बाखि बाकिया हिन्जावसा बियो दायो बे हरिसिंगा डायमन्डआवनो 9 थाखोआव फरायगासिनो दङ क्लास 9आव आरो फिसाजो उन्दैया दायो बियो थाखो 4आव फरायगासिनो दङ। आदसा बाखि बेखे न'खरनि आर्थिक अबस्थाया मानि सायाव डिपेन्ड खालामो मानि सायाव सोनारनानै बिदि? आंनि बे न'खरनि जिथुनिखि समस्याथ' आंहा जेबो गैखाया नालाय बेफार बानिज्यबो जेबो गैखाया हाजिरा मावना जानायनि बादै जेबो गैया। खस्थ' मस्थ' खालामनानै हाजिरा जि मोनो बेखौनो आं मावलांनानै आं न'खरखौ बिदिनो सोलिलांगासिनो दङ।